लोगोफोर नमस्ते खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायलायबाय दिनै सानडेनि न'आव थांनो अखादा आलासि जानो ओमफ्राय गेट होथेदो ट्रेनालि खमदिगराव इनिखाय दसे ओरैनो भिडिअ बानायदो आरो लोगोफोर गारि सलायनायाव बानाया आङो लोगो फिसाफोर साब्रै दङ नालाय तिक्लि ओरैनो सासे साथाम ट्रेन फैदो लामायाव इनिखाय थाथ'दो आरो जोङो आबैलानो थांनि नोंसोर दे आबैलानो थांनि थुथु फायै फायै मोनफैबाय लोगोफोर नैया न' डाइरेक्टनो न' मोनफैखाबाय मोनहैबाय Station Tipli Station Tipli Nini Razi sudah pas nih Nini beda dong juga Akam sampai Niksa Akam sampai Mana Murah nih sih ada hah Lele mana आंनि माबा मनेटाइज जानायनिफ्राय गथ'फोरनि जानाय लोंनाय गेलेनाय भिडिअखौनो होनो हाया जादों मानोबा डाइरेक्टनो रिमुभ खालामनो आरो आनलिस्टआवनो दोनो आङो दसे टाइम माबा खालामनानै आपल'ड होनानै इयावनो माने डाइरेक्ट रिमुभ खालामनानै मेसेज माबा खालामो बेनिफ्राय दाननो गोनां जायो आरो गथ'फोरनि जानाय लोंनाय गेलेनाय एखौनो भिडिअ होनो हायाखै मानोबा ओमफ्राय नै आमथिसुवानि आमथि नांबाय नालाय इनि खान्थाल थाइजौ जाम जाबाय आरो नैखोबा भिडिअखौ होनो हायो ना हाया मिथिया होनो हाबा हाबाय होनो हायाबा गथ'फोरनि जानाय लोंनायफोरखौ दानफिनजोबनांगोन आरो नायनोसै खनसे आपल'ड खालामनानै ओमफ्राय जायोबा भिडिअखौ होसिगोन ओमफ्राय जायाबा नै गथ'फोरखौ दानजोबसिगोन आरो दाउ फिसाफोरखौ माने फिसा जाखांनाय लोगो लोगोनो बोखारनानै इ सिङाव दोननानै लाइट होना दोनो आरो गरम थाबाय थायो बेनिफ्राय बाहाय गिदिर जाबा बोखारो जोंहा न'आव बिदि खालामना लादो आरो आइलाहा ओमफ्राय होमबाना मासे मानै थैनाया थैयो खिन्थु इदि बेमार जानानै थैजोबाखै आरो दासिमहालागै ओमफ्राय बाहाय देरबाथाय साइडआव बाहेरायाव बोखारना दोनबाय आरो नै जागाय दसथाया नै माथो गोदोलै दा देखनो दे ओइ नों गेलेनो रोंना नों खानो नै गथ'आ थांसैनो न'आव थांनाय लोङा नैनि थाइजौ खानसुन थाइजौ जानो बायदो लोगोनाव दे होदला लेमब्रेनि Coba karena sedang no. दे लुगैजोब्बाय माम्बार Oh, bentuk khasiat. Barat kita, barat time kita. Dik मानसिफोरा नायनो लुगैबाबो नुलाना नोंखौ होनदो Khasiat roya. फायसिगोन र' लोगोफोरबो फायसिगोन डाइरेक्ट सिदा सिदि स्कुलाव फैनायखौसो देखायखाबाय आरो दिनै समबारनि ओमफ्राय स्कुलाव गथ'फोरखौ दोनफैनानै लोगोआ न'निफ्राय थाइजौ लाबोदोंमोन जानो लिंबाय थानाय स्कुल खाथियावनो आरो ओमफ्राय जानो लिंबाय थानायखाय फैबाय गथ'फोरखौ स्कुलाव दोननानै मियानिया जानो थांबाय बिदिनो ओमफ्राय एसे देखायो आरो नुवाखै सान्दुं गासो ना गende cuma jadi deh Kalau nggak di sana ya dari nungan nih Mama nungan. Ini mana mak? Oh ini mana mak? Oh. Ini masih besar deh. Main masih besar. Ini yang mana? Ini kiri supri ada mana maro? Oh apa lah neng deh? Ini kiri pulang nggak? Udah nggak kecil sampai ya. Jangan dah. Jangan deh. Danai nani neng. Sini kalau suble kreatif dengan kayak waspada. Ada udah neno. Jangan, थारायबारि मिथिगो ना? थारायबारि मिथिगो ना? थारायबारि नों. Ha? Isi beleg-beleg. Ay, makau karani. Ay, biar aku berapa nih?
lama kazanनि मावनांगौ जाबाय दे बोरै खपाया सोरबा दा नांगौबा लाना जागोन सिनि होआबा होआ गोदै सुइजोनबो खासे सिरियाव जाबाय ना सोरनोबा दोनगोन सोरनोबा दोनगोन माखौ रोना बेखौ जाना सोरबा दोननाङा बाय बाय लोगो गोदोर हानायखाय नों थिग जानो जा सोरियाव दोन सोरियाव बिसा बिखुं दोन दोनबाय ना प्लेटाव दोनो बाय हबो दोनथां औ माखो नोंनि जानायखौ खिथिनि नाङा खुग्राफोरा थायै पेटलिटलि जाबाय जायो बाय दोन उनाव आयौ दोन दे ना खायसिगोन र' लोगोफोरबो दा जानोसै लोगोफोर आङो नैया Dibukura gede lah. Memang gula gede kok. Memang gede kan oh? Apa ya? Sini boleh. Sampai bisa nambah. Ay, sompia지? 민이랑 사이네. Ay, sompia min이가 사이. Dia pada dapat. Này mình có bắt nạt sao nó? Aku kira lagi. Mà cái video bé các lấy sao lại? Ai cũng mất. Kamera nó bị thử. Tính anh nào mà.